हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर दायो आङो बे समावहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्पोर्टेन्ट भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय जे नोंथांनि बेंक एकाउन्टआवहाय माब्रै गुबुन मोनसे मबाइल नाम्बारखौ जुदि नोंथांमोना सोलायनो सानदोंब्ला नोंथांमोना बेखौ उइदाउट भिजिटिं ब्रान्च बा बेंकआव नोंथांमोना थाङालाबा बेखौ नोंथांनि न'आव थानानैनो नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो बेखौहाय बा नोंथांनि गुबुन गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेंकजों लिंक खालामनो सानदोंब्ला बा रेजिस्टार खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बेखौ न'आव थानानैनो नोंथांनि मबाइलावनो बे मोनसे खामानिखौ मावबानो बा लिंक खालामनानै लानो हागोन। दा माब्रै खालामो बेखौ आं नोंथांमोननो A to Z खोन्थागोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना जुदि गुबुन बा गोजाम सिगांनि मबाइल नाम्बारा बेबायदिनो जिखुनु जाबाय आरो जिखुनु दायो नोंथाङा जुदि गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ बेंकजों लिंक खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना 100% न'आव थानानैनो खालामनो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोना क्रोम ब्राउजार बा गुगोलाव थांनांगोन आरो बेवहाय माखासे खामानिफोर दङ। बिनि उनावहाय लास्टआवहाय रिफारेन्स नाम्बार मोनगोन बे रिफारेन्स नाम्बारखौ लानानै नोंथांमोना जिखुनु ATM मेसिनाव थांनानै बे रिफारेन्स नाम्बारखौहाय नोंथांमोना होनानैहाय एक्टिभ खालामनानै लानांगोन आरो दा बेखौबो माब्रै खालामो आङो दिनैनि बे भिडिअआवनो खोन्थालांगोन फारि फारि लाइभ प्रुफ नोंथांमोन खोन्थागोन ATM मेसिनाव थांनानै बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौल' जास्ट जोबनायसिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। दायो नोंथांमोना गुगोलावहाय फैनानै बा क्रोम ब्राउजाराव फैनानै बेबायदि मोनसे सार्च खालामनांगोन SBI अनलाइन बे SBI अनलाइनखौ नोंथांमोना टाइप खालामनांगोन आरो आं बेखौहाय आंना टाइप खालामखानाय दं नालाय बेखौ जास्ट आं क्लिक खालामबाय। बिनिफ्राय बेवहाय फार्स्टआवनो मोनसे अपसन नुदों नोंथांमोना नैबेवहाय अनलाइन SBI बे अनलाइन SBI आव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय बिनिफ्राय नै लोगोफोर जास्ट नैबेवहाय नोंथांमोना नुदों पार्सनेल बेंकिं बेनिफ्राय गाहायाव लगइन दं बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। नाथाय बेवहाय गाहायावबो मोनसे दङ दे नैबेवहाय इउन' SBI आवहाय कर्परेट बेंकिं होनाय दङ बाव लगइनबो दं बेवहायबो नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनो नाङा जास्ट बे गोजौनियावहाय नैबे पार्सनेल बेंकिं बा लगइन दं गाहायाव बेवहायसो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। जायफ्रानाखि नेट बेंकिं इउज खालामो नोंथांमोना मिथिखागोन अलरेडि जास्ट आं नैबे लगइनावहाय क्लिक खालामबाय पार्सनेल बेंकिंनियावहाय। बिनिफ्राय लोगोफोर नैबेवहाय कन्टिनिउ टु लगइन होननाय दंबावो जास्ट नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबावनांगोन। दायो आं क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा नै लोगोफोर बेबायदि गेवबाय बेवहाय नोंथांनि जे नेट बेंकिंनि इउजार नेम बा इउजार ID बेखौ बेवहाय टाइप खालामना होनांगोन लगइन खालामनायनि थाखाय। बेनिफ्राय जे पासवार्ड दङ बे पासवार्डखौ बेवहाय टाइप खालामदो। बेनिफ्राय गाहायावहाय नैबे जे केपचा कड नुदों नोंथांमोना आखरनि बे केपचा कडखौ नोंथांमोना बेयाव होनानै जास्ट नैबे गाहायावहाय लगइन बाटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै लगइन खालामनांगोन आरो लोगोफोर आङो बे वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन नोंथांमोना जास्ट क्लिक खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेवहाय फैगोन। आरो लोगोफोर जायफ्रानाखि नेट बेंकिं दङ बिथांमोनासो बे खामानिखौ मावनो हागोन दै जुदि नेट बेंकिं गैयाब्ला नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हानाय नङा। जुदि नेट बेंकिंखौ माबोरै खुलियो बा नेट बेंकिंखौ माबोरै खालामो मबाइलावहाय बेनि बागैबो आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना जुदि नांगौ होननानै बुङोब्ला आं भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि रोङोब्ला नैबेहायबो खालामनो हागोन निउ इउजार बेबायदि होनाय दङना बे निउ इउजाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै नाथाय प्रसेसा एसे गोलाव नोंथांमोना जुदि रोङाब्ला आं नेक्स्ट भिडिअआवहाय लाना फैगोन नोंथांमोना जुदि नांगौ होनना बुङोब्ला। दायो आं बेवहाय आंनि नेट बेंकिंनि इउजार नेम बा पासवार्डखौ आं होनानै लाग्रोनोसै। बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय मोनसे OTP वान टाइम पासवार्डनि थाखाय लगइन खालामनायावहाय दानिया वान टाइम पासवार्ड बा OTP फैयो नेट बेंकिंआवहाय बेखौ नोंथांमोना जास्ट कपि खालामनानै बा नायनानै बेवहाय OTPखौ होबानो जाबाय। नैबे येलो कालारनि साबमिटआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेबायदि गेवगोन प्रफाइला माने लगइन जाबाय आङो आंनि नेट बेंकिंनि प्रफाइलाव फैबाय नोंथांमोनाबो जुदि बिदिनो खालामोबा बेवहाय बेबायदिनो ओंखारगोन श' जागोन बेवहाय गोबांथार अपसनफोर दङ नोंथांमोना दिनै सोरनोबा जेनेबा फैसा ट्रेन्सफार खालामहरनोबाबो बेनिफ्रायनो हाजोबो आरो नोंथांनि बेलेन्सखौबो बाहायनो चेक खालामनो हायो। दायो आं बेफोरखौ आं खोन्थानाय थांलिया दा माब्रै नोंथांनि गोदान मबाइल नाम्बारखौ बेवहाय नोंथांनि बेंकजों एकाउन्टजों लिंक खालामो उइदाउट भिजिटिं ब्रान्च बा खुनु ब्रान्चआव बा बेंकआव थाङालाबा बा थांनांगौनि गोनांथि गैया बिनि थाखाय नोंथांमोना बेबायदिनो लगइन खालामखांनायनि उनावहाय दायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेखौ माब्रै खालामो। बेवहाय नोंथांमोना नैबेवहाय नुदों मोनसे प्रफाइल अपसन नुदों नैबेवहाय बे प्रफाइलाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय
प्रफाइलावहाय बिनिफ्राय बेवहाय प्रफाइल होनाय दंबावो नैबे माइ प्रफाइल बे माइ प्रफाइलाव क्लिक खालामबावदो बेयाव आं क्लिक खालामबाय बिनिफ्राय बेबायदि गेवगोन बिनिफ्राय बेवहाय फार्स्ट अपशनावहाय माइ प्रफाइल होननाय दंबावो बेवहाय जास्ट क्लिक खालामबावनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बिनिफ्राय बेवहाय प्रफाइल पासवर्डखौ बिबाय लोगोफोर नेट बेंकिं जायफ्रानाखि इउज खालामो नोंथांमोना मिथिखागोन जे लगिन खालामनायनि मोनसे इउजार नेम बा इउजार आइडि बा पासवर्ड बियो गुबुन आरो मोनसे प्रफाइल पासवर्ड थाबावो जायफ्रानाखि नेट बेंकिं इउज खालामो नोंथांमोना मिथिखागोन बेखौहाय दायो आङो आंनि प्रफाइल पासवर्डखौ बा नोंथांमोननि प्रफाइल पासवर्डखौ बेवहाय होबानो जाबाय प्रफाइल पासवर्ड होखांनानै नैबे येलो कालारनि साबमिटआव क्लिक खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि प्रफाइला बेबायदि गेवगोन लोगोफोर दायो आंनि प्रफाइला बेवहाय गेवबाय बिनिफ्राय बेखौहाय नोंथांमोना गाहायावहाय नायबानो जाबाय बेवहायनो नोंथांमोना नोंथांनि गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना दायो चेन्ज खालामनो हागोन बेवहाय नायबानो जाबाय फार्स्टआवनो नैबे गाहायाव दङ लोगोफोर मबाइल नाम्बार होननाय बेवहाय आंनि मोनसे मबाइल नाम्बार आपडेट जानानै थानाय नोंथांमोना नुदों दायो आङो बेखौ होनो सानलिया दायो गुबुन मोनसे मबाइल नाम्बारखौ आङो सोलायनोसै बिनि थाखाय बेवहाय बिनि गाहायावनो ब्लु कालारनि मोननै थारमाने अपशन दङ नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय दङ चेन्ज मबाइल नाम्बार थ्रु ब्रान्च नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामोबा नोंथांनि जे ब्रान्च बा बेंक बेवहाय थांनांगोन नाथाय नोंथांमोना नैबे लास्टनि नैबे सेकेन्ड नाम्बारनि बे अपशनाव क्लिक खालाम बेवहाय दङ बेबायदि चेन्ज मबाइल नाम्बार डमेस्टिक अनलि थ्रु एटिएम होनना बुंदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामोबानो सोलायनो हागोन नोंथांमोना जास्ट एटिएमआव थांबानो जायो खुनु ब्रान्चआव थांनानै बेले-बेजे बेबायदि खुनु खोथा गैया दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा बेवहाय बेबायदि अपशन ओंखारगोन बेवहाय नै लोगोफोर फार्स्टआवनो जाहैबाय क्रिएट रिक्वेस्ट बे क्रिएट रिक्वेस्टआवहाय नोंथांनि जे निउ मबाइल नाम्बार बिदों बेवहाय नै बे निउ मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय रिटाइप मबाइल नाम्बार आरो बेखौनो खेबसे बेयाव होबावदो बेनिफ्राय साबमिटआवहाय क्लिक खालामदो दायो आंनिखौ होनांसै आङो दायो बेवहाय आंनि मोनसे गोदान दायो जे मबाइल नाम्बारखौ आङो रेजिस्टार बा लिंक खालामनो सानदों बेखौ आङो होबाय बेनिफ्राय नैबे साबमिटआवहाय क्लिक खालामनानै होनांसिगोन बेयाव क्लिक खालामबाय आं बेनिफ्राय बेवहाय भेरिफिकेसननि थाखाय बा भेरिफाइनि थाखाय कनफार्म नंगौ जुदि मबाइल नाम्बारा थिग जादोंना जायाखै बेखौहाय कनफार्म फैबाय दायो अके होबानो जाबाय जुदि कनफार्मबा अके होदो बिनिफ्राय बेवहाय बेबायदि मोनसे अपशन ओंखारगोन नै लोगोफोर बेवहाय प्रसिड होनांगोन बेवहाय क्लिक खालामनांगोन प्रसिडआव बिनि सिगां बेवहाय मोनसे नोंथांमोना बेबायदि नुदों बेवहाय इन्टारनेट बेंकिं रिक्वेस्ट एप्रुभेल थ्रु एटिएम होनना बुंदों एटिएमजों जोङो आङो बेखौ एप्रुभेल खालामगोन नालाय बेनि थाखाय बेवहाय गोरलै मोनसे बक्स दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामग्रोनांगोन दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेनिफ्रायसो नैबे प्रसिडआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दायो आं बे प्रसिडआव क्लिक खालामबाय बेनिफ्राय बेवहाय नोंथांनि जे सेलेक्ट एकाउन्ट नाम्बार होनना बुंदों बे नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा बेवहाय ओंखारगोन बा श' जागोन बेनिफ्राय नैबे प्रसिडआवनो आरोबाव क्लिक खालामबावदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबावबाय बेनिफ्राय बेबायदि मोनसे कनफार्मनि थाखाय आरो बेवहाय बेबायदि पेज गेवबावगोन लोगोफोर बेवहाय नोंनि कार्ड नाम्बार ओंखारगोन बेयाव एक्टिभ कार्ड नाम्बार बेवहाय नै श' जाबाय दायो बेवहाय आंनिया मोननै ओंखारदों थारमाने आंनि एटिएमआ सिगां दासिमाव मोननै जाबाय नालाय सिगांनियाथ' नैबेमोन एक्सपायार जानानै थांबाय बियो बेथ' गैला नालाय एक्सपायार नैबेवहाय होनाय दंखायो बेनिफ्राय दायो जे एटिएमआ आंनियावहाय एक्टिभ दङ बे जाहैबाय नै फार्स्टआवनो दङ बेखौ आङो कनफार्म खालामनांगोन दायो नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय कार्ड टाइप एक्टिभ बे एक्टिभ माने थारमाने बेखौ आङो इउज खालामगासिनो दङ बे एटिएम कार्डखौ दायो नोंथांमोना नैबेवहाय मोनसे फिसानो सार्केल नुदों बे बक्स नुदों बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन बा क्लिक खालामनांगोन बिनिफ्रायसो नैबे कनफार्मावहाय क्लिक खालामदो बा खालामना होबानो जाबाय दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय दायो नै लोगोफोर बेवहाय बेबायदि ओंखारगोन बेवहाय डेबिट कार्ड भेरिफिकेसन माने नंगौना नङा बे एटिएमआ नोंनि बेबायदिनो भेरिफिकेसन जायो नालाय दा नोंथांमोना नायबानो जाबाय नैबेवहाय नोंथांनि जे फार्स्टनि आरो एन्डिं माने डेबिट कार्डनि बा एटिएमनि मोनसे नाम्बार थायोना बेखौ मिलायहोबानो जाबाय जुदि नंगौब्ला नोंथांनि जे बेवहाय कार्ड हल्डार नेम माने नोंथांनि बे एटिएमआवहाय नोंनि नामा थायो नालाय बे नोंनि नामखौ बेवहाय फुल टाइप खालामना होदो बेनिफ्राय नैबेवहाय नै गाहायाव दं जाहैबाय बिलिड टु एक्सपायार डेट माने नोंथांनि जे एटिएमआ माब्ला एक्सपायार जाहैगोन बिनि डेटखौ मासजों डेटजों नोंथांमोना बेयाव होनांगोन बेनिफ्राय नोंथांनि जे एटिएम पिन थायोना मोनब्रै बेखौ नोंथाङा बेयाव होदो बेनिफ्राय नैबे केपचाखौ नैबेवहाय टाइप खालामनानै प्रसिडआवहाय क्लिक खालामबानो जाबाय बिनिफ्राय दायो आङो होबाय बिनिफ्राय नैबे प्रसिडआव गाहायाव क्लिक खालामदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय
फाइनालि नै लोगोफोर दायो साक्सेसफुल जाबाय आङो जे आंनि गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ आंनि बेंक एकाउन्टजों गोदानै लिंक खालामफिननाय बा गोदानै एक्टिभ खालामनाय दायो बियो साक्सेसफुल जाबाय स्टेटास साक्सेस जाबाय नै नोंथांमोना नुनो हाखाबाय आरो आङो नै रेफारेन्स नाम्बारबो मोननो हाबाय आरो बे रेफारेन्स नाम्बारा नोंथांनि मबाइल नाम्बारावबो बा मेसेजावबो थांबाय दायो लोगोफोर आंनियावबो फैबाय दानिया खामानिया जाहैबाय नोंथाङा बे रेफारेन्स नाम्बारखौ लानानै बे एटिएम मेसिनाव जिखुनु मोनसे एटिएम मेसिनाव थांनांसिगोन दायो आं बेखौ माबोरै खालामो खोन्थानोसै होनाय दंखायो नै लोगोफोर नोंथांमोना जेबो बेखौ खालामखांनायनि उनाव बेग जेबो क्ल'ज खालामनो नाङा डाइरेक्टलि बेवहाय हारसिङैनो पेजआ बेबायदि फैखागोन बेवहाय होनाय दङ नै प्लिज भिजिट एनी SBI ATM with your selected ATM card for approval of IRATA reference number बे IRATA नि reference number मोनसे फैगोन बेखौ receive on your new mobile number within 3 days बेखौ सानथामनि गेजेरावहायनो जेनेबा आङो बेखौ दा खालामबायना जेनेबा मबाइल नाम्बार सोलायनाय बेखौ आं दायो मावबाय दायो खालामबाय माने SBI मा होनना बुङो बेखौहाय नेट बेंकिंनि थ्रुयैहाय खालामबाय आङो दायो खालामबाय नालाय बेखौ आङो सानथामनि गेजेरावनो बेखौ एटिएमआव थांनानैहाय एप्रुभेल खालामहैनांगोन लोगोफोर बे रेफारेन्स नाम्बारखौ लानानै दायो लोगोफोर माबोरैहाय बेखौहाय एटिएमआव थांनानै एप्रुभेल खालामो बेखौबो आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ खोन्थागासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय दायो लोगोफोर आङो SBI नि एटिएम मेसिनाव फैबाय बेनिफ्राय आंनि एटिएम कार्डखौ आं इनसार्ट खालामबाय बा सोबाय बेनिफ्राय नैबेवहाय एप्लिकेसन आइडिखौ आङो डमेस्टिकखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय नैबेवहाय लेंगुवेजखौ इंलिसखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय बेंकिंखौ आङो सेलेक्ट खालामबावबाय बेनिफ्राय नैबेवहाय नैबे सार्भिसाव नोंथांमोना क्लिक खालामग्रोबानो जाबाय बेयाव सार्भिस लिरनाय दङ बे सार्भिसाव क्लिक खालामदो बेनिफ्राय ओरै राइट साइडजों नैबे गाहायावहाय आदार्स दङ बे आदार्सआव क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय इन्टारनेट बेंकिं रिक्वेस्ट एप्रुभेल होनाय दङ नोंथांमोना बे इन्टारनेट बेंकिं रिक्वेस्ट एप्रुभेलाव क्लिक खालामनांगोन दायो आं बाव खालामबाय बा क्लिक खालामबाय बिनिफ्राय नैबेवहाय प्लिज इन्टार द 10 डिजिट बेवहाय जे रेफारेन्स नाम्बार बिदोंना बे बा नोंथांनि मबाइलावहाय मोनसे 10 डिजिटनि रेफारेन्स नाम्बार थांबायना दहाय आं खोन्थानाया बे रेफारेन्स नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय दायो आं बेवहाय टाइप खालामबाय बिनिफ्राय नैबे इफ कारेक्टआव क्लिक खालामदो बिनिफ्राय नैबेवहाय जाहैबाय प्लिज इन्टार इयर पिन नाम्बार होनाय दं बा नोंथांनि एटिएमनि पिन नाम्बार मोनब्रै थायोना बेखौहाय इन्टार खालामदो आं बेयाव खालामखांबाय बा खालामबाय बेनिफ्राय बेवहाय बेबायदि जे रेफारेन्स नाम्बारा श' जाबावबाय बियो कारेक्ट नामा कनफार्म बा येस खालामबानो जाबाय बेनिफ्राय एकाउन्ट टाइप बेवहाय सोंबाय बेवहाय जेनेबा कारेन्ट सेभिं थायोना एकाउन्टआ दायो बांसिनानो सेभिं जायो सेभिंखौ क्लिक खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय प्रसेसिं जानानै दङ बेनिफ्राय नै फाइनालि लोगोफोर दायो कमप्लिट जाबाय प्रसेसा दायो नै आंनियावहाय मेसेज फैबाय जे एप्रुभेलनि दायो साक्सेसफुल जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नायनो हादों मेसेज फैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामबानो जाबाय आङो गासैखौबो A to Z खोन्थाखाबायानो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो नोंथांनि लोगोफोरनो हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोफोर जेन' भिउ फैनाय बायदि भिउ फैयोब्लासो भिडिअ लाबोनो मटिभेट जायो नालाय आरो लोगोफोर माबाफोर डाउट जादोंब्ला नैबे मबाइल नाम्बार सोलायनायनि सायाव नोंथांमोना कमेन्टआवहाय सोंहरबानो जाबाय आङो भिडिअ लाना फैगोन नङाब्ला आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ होनो नाजागोन आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबादिनो आङो बर' रावजों लेटेस्ट इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैयोब्ला नोंथांमोनाबो मोननो हानाय बायदि लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन